दिनैहाय आरोबाव खनसेबाव मा अमा बेदर रुनो नागिरदों बयल ओमफ्राय अमा बेदराव होगोन जाहैबाय सामब्राम गोजा दरसे होगोन गोबाव जाबाय अमा बेदर रुना जायैया बिराद गोबावसै लोगोसे बे जाहैबाय मा होनना बुङो सोरबा जानो सुखुनाय आरो सुखुयै थायो नालाय बेफोरबायदि गिदिर गिदिर गोदागोन आरोखि ना बेफोरबायदि गिदिर गिदिर गोदानाय बेखौ माने सोर हरदों आं मुंखौ मख'नो सानला गोजोनपुरिनिफ्राय सासे बेचेलर ओमफ्राय अमा बेदर जानाय भिडिअखौ मालाबा नुफेरानो ओमफ्राय बियो आरो खनसे खालामबाव आदा होननायखाय बे बायनानै हरदों गावनो सेरसेमोन ओमफ्राय आं बेखौ गिदिर गिदिर गोदा होदों आंनि स्टाइलाव आं बिदिखौ मोजां मोनो जानो बिदिब्लाथाय रुनायब्लाथाय आंनि थाखाय पुरा सुपार खासै आरोखि मैगङानो जा बा जिखि जाया मैगं ना रुनानै साबसिन मोनो खिन्थु दिनै गस्ला गिन्जिजोंसो भिडिअ खालामनाय जादों थ' बावहाय एसे खमा बिनाय थाखाबाय दे आङो मानो होननानै बुङोबा गुबुन गस्ला गाननांगौमोन ओमफ्राय जाय हक ब्लग ना अमा बेदर रुनाय स्टाइला एसे बेलेग आरोखि गुबुन हालदै गैया ओमफ्राय बानलु थागोन ओमफ्राय हाइजें दरसेसो थानांगौ ओमफ्राय हाइजेंआनो टेस्टि खालामो आरोखि बयनिख्रुइ साबसिन टेस्ट खालामनो ओमफ्राय आखुनि थागोन दे एसेबांनो मोजां आरोखि जेसेबां गोरायैनो जागोन बारा टेस्ट जानाय नङा आरोखि नोङो अमा बेदरखौ जायोब्लाना रुनांगौ थिखोना रुनांगौ बिनि माखासे मैला गहोगारनांगौ मैलाखौ गहोगारनानै आरामनो ओमफ्राय बै सिङाव खोमोन फिसा फिसा थायोना नैबे सामब्रायाव बिबो गावनो गलांजोबो आरोखि रुनानै जायखिजाया बेदरानो जा मैसो बेदरानो जा दाउ बेदरानो जा बा मैसो बेदरबाथ' साबसिनबाव रुना जानो थाखाय थ' होमबा बिदिब्लालाय बांद्राय डायलग मारिया लाफानो बांद्राय खोथा बुङा लाफानो जों रुनायखौ सुरु खालामजानोसै नङा होमबा तो शुरू कुकर में डाल दिया है इसको उमा बेदर है ये इसको डाल दिया फिर और क्या है मदम है ये तो बच्चे लोग खाएगा इसको हाइजें नङा होमबा दिस इज अमा बियो अमा ओके दाना होनोसै मा आखुनि ना आखुनि एसे होना होनो बारा बुरजा नङा एसेल'नो बेनो सलिड जाबाय आरोखि आखुनि एसे होनानै होगोन अनलि मोदोमनायनि थाखाय दे बियो नैबे बांद्राय बावोसोंसो बियो आखुनि बियो नैबेबायदि बे आखुनि ओमफ्राय बाराथ' गैला बावहाय गासैखौबो होजोबनाय जाबाय सामब्राम गोजा बा बानलु गासैखौबो होजोबनाय अनलि दा दैखौलाय मा बे मख'निखौ औ हनै बे बाल्थिङाव दङ बेखौ हेल्प खालामफादों आं दैखौ जगसे हरदों माने हेल्प मदद खालामफादों मोदोमोसो ना मामि आखुनियाबो मोदोमोसो पुरा सुपार रुनायाव बेखौ होफायोब्ला ओरैबायदि गोथाव जायो मामि बे जाबाय आंनि फिसाजो लाजिदों हेल्प खालामदों आंखौ एसे दान्दिसे लेखाबो फरायदों बा माबा मोनसे खालामनो दै होदों ओमफ्राय दैया एसेल' होनाय जाबाय दैखौ होबावखानोसै दाबो खनले खेंबाय थानो हाया नालाय दैयाखौबो ओंखायनो नांगौ बायदि दैखौ होखाबाय अभार साइजनि दै होखाबाय माने बे दैजोंनो मोननांगोन नालाय ओमफ्राय घटनाया मोननायजों लोगोसे रुइफाखानांगोन नालाय बेदरा बेजोंनो नङाला एसे बोरैबा जायो एसे गुरै जुदि जाब्लाना मोजां जाया खेबसेनाव मा अबस्था जानानै दं मा हालात बेखौ बेजों हटायनांगोन बेखौ इधर हटाना पड़ेगा ना फिर से ये क्या मसला है मैगी जादोंमोन बे मैगी जादोंमोन लोगोसे होनोसै ना स्टार्ट अर जोंनाय ओमफ्राय अर फोजोंबाय फोजोंनाय माने ब्लगाथ' बिदिनोसै ना न'नि ब्लगालाय आरो माथोबाव जेबोथ' गैया ब्लग माने आरो जानाय खावनाय नै स्टार्ट खालामबाय आरोखि रुनाय कुकारावसो दे अमा बेदर नै गुफुरनाय गोबाव जाबाय ब्लग लाबोयैया बा बेदर
बेदर जानायनि ब्लग लाबोयिया गोबाव खासैमोन आरोखि दे मा दंबावो जेबोथ' गैया फ्रिजखौनो एसे नायदो नै फ्रिजआव जेबो गैया दै गुसु ओमफ्राय नैबे जाहैबाय मा होनना बुङो बे नाखौबो लाबोना दोननो दे आङो नागाफोर जायो नर्थ इस्टआवहाय बर'फ्रा बिराद खम जायो बे नाखौ ना दाबखा होननानै बुङो खम जायो आरोखि दे बर'फ्रा माने सावनानै त्रिपुरियानो होन नागायानो होन खासियानो होन गार'आनो होन बा मा होननानै बुङो बेखौ अरुणाचलनिफ्राय ना अरुणाचलनि मानसिफ्राबो बेखौ जायो नर्थ इस्टआव फ्रायानो जाफ्रामजोबो एसामिसफ्रा खम जायो दे बिराद खम जायो खारन बिसोर बाङालि ट्राइबनि फोलेरनि मानसिना हारसा जाथिया हारसाफोरा जायफ्रा बर' बुजिनाय ना खमा बियो नोंसोरखौ आं हारसा जाथि होननानै बुंनाय जाबाय सिदा सिदि बाथ्रा मानो होनना बुङोबा जों बर'खौबो बर' जाथि होनखायो नालाय हारसाफ्रा माबाफ्रा ओंखायनो आं नैबेखौबो बुंदों जाहैबाय मा ना दाबखा होननानै बुङो ओमफ्राय गार'फ्रा ना जागुवा होननानै बुङो ओमफ्राय बे नाया एक्सुवेलि त्रिपुरिफ्रा ना मा खालामो गदक होननाय मोनसे दं बानलुआ मथा मथि बिराद बुरजाया ओरैबायदिखा नै बेसेबांसो बुरजा हमगोन ना बानलुआ बावहाय जेसेबां बुरजा फैगोन बेखौ होजोबखागोन बानलु बाथोनफोर बायदिसो जायो बावहाय गदकआव मा थायो अनलि रुनाय ना मानैसो थाबाय नैबे नाया ओरैबायदि मोदोमखायो नाफाम बायदि आरोखि सेम टु सेम नाफामानो होनजायो बर'फ्रा फ्राय भागानो जाया 50% जाया 50% माने 40-30 बिदि % जायो आरोखि बिदि नाखौ जाय टाउन ओनसोलाव थाग्रा बिसोरो बारा जानो नागिरा गेसाव मोनामो होननानै गामि ओनसोलाव थाग्राफ्रा जायो आरोखि थ' बाथ्राया नर्थ इस्टआव त्रिपुरिफोरा ना गदक होननाय बुस्थुखौ रुयो माबा माबि थालिर मैखुन माबा माबि बायदिसिना आग्रुं बाग्रुं होबाय बायनानै रुयो औवा हासुं सिङाव सोयो बानलुआबा नोगोद होखायो माने बेखौ रुनाय बाथोनसो होनगोनदां जों बर'फ्रा ओमफ्राय कक बर'फ्रा बेखौ गदक होननानै बुङो ओमफ्राय मेथाइबो दङ बिनि गदकखौ लानानै मेथाइ बानायनाय दं मोजां जादों मेथाइयाबो बे आजि 2001-2-3 फोरनि मेथाइ आरोखि बेफोरो बै समाव जों बांलादेशआव थाबा बेफोर मेथाइखौ खोनासङोमोन कक बर'फोरजों जाफानानै इन्टारेस्ट नाङो ओमफ्राय रादसिन गोथावसिन मोनो होनना बुंबा नागा बिसोरनाव केम्पआव मा खालामोमोन मालाबाबो दालि आलु माबा माबि होआ जोंना इसु थायो एभ्रि दे दालि आलुआ थायो आरोखि जोंनि केम्पआव बा बिनि केम्पआव बै समाव ओमफ्राय खिन्थु बिसोरनावबा नों हाग्रानि बिलाइ माबा माबि रुनाय बारा खोथा बुंबाय दे रायजोफोर नङा होमबा अमा बेदर जानायनिखौ दाथ' रुबायानोसै नङा होमबा नैबावहाय रुगासिनो दं दाहाय मा जानाय समाव आरोबाव फिन खनसेबाव लाबोफिनबावगोन थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै अमा बेदरनि ब्लगाखौ नङा होमबा दानिया जाहैबाय रुनायाथ' सारायनि कुकारनिफ्राय बोखांनानै नैबे हालाद जानानै दङ आखुनि वाव मस्ति बिनि उनाव नै बेखौ होनोसै आरोखि ना होनोसै माने बिथांखौ एसे ओरैबायदिसो हमनांगोन ओरैबायदि हमनानै ओरैबायदि माने ओरैबायदि ओरैहाय दोननांगोन प्लास ओरैबायदि खालामनोसै जों नैबे खाथियाव दोनबाय आरोखि मा होननानै बुङो बिथां लाइ लाहारिखौ केमेराया एसे बोरैबा जादों नै बेफोरबायदि दै जब' गांसे हेमा आय'हाय मा एसे बेफोरबायदिखौ नै बेफोरबायदि होल्लां होथां दङ नालाय टेबोलावहाय डाइनिं टेबोल ना माइनिं टेबोल बे जाहैबाय सरि माइनिं नङा दे डाइनिं टेबोल नै बेफोरबायदि होलाजोब्बाय आरोखि ना गोलाव बेखौ बिदिखौ सोरबाया जाया जानायालाय दुकान बिना लंबा देवा से तो लंबा प्राय खवा से बोले भी इनको पूरी किने खवा तो बिसी मिता से ना तो मैला का बच्चा खाना से दे मैला का बच्चा से तो माथि ले कार होदो बियो दा 2 मिनिट
बेबायदि खोबनानै दोननांगौ नै बिदि हालाद दोननांगौ आरोखि खोबनांगौ रुनाय होनबाथाय आरो खौ दा बुंसै बिनि मस्तियानो एसे आलादा रुनायनि मस्तियानो माङायब्लाबो आलादा बयल करा खान्तु ना बेसे मिठा भी আছে मस्ती भी আছে दे मस्ती भी আছে माबे मामि माबे मा मेथाइ खनदों लाजिबावो टेम्पाले टेम्पाले ओइ टेम्पाले बे टेम्पाले फैयो टेम्पाले टेम्पाले मासे दं बिनो अमा बेदर नङाबानो जाया आरोखि बिथां टेम्पाले गयारिनो तो जाय हक नायलांबाय थानोसै लास्ट लोगोफोर अमा रुनायाथ' कमप्लिट इनकमप्लिट नङा पुरा 100% कमप्लिट जाबाय मानो होनना बुङोबा अमा होननानै बुङोबाथ' दा बुंसै नै वाव नै बे आरोखि दिस इज बयल या दा बुंसै आखुनि लाई दे बियो लाई पत्ता আছে itu सब्जी আছে नै अमा बेदर रुदों बिमायंफोरा अमा बेदर रुनायखौ सोंहरदों मा रुदों आयं होननानै जारलासो जागोलैनाया दिनै ब्लगा एसे इन्टारेस्टिं तो लोगोफोरना आं ब्लगाखौ अनलि जानायावसो खोन्थानोसै दाथ' एसे हाखु दाखु जाबाय खामानि मावनाय मानाय नै बे आंखि दिस इज टप ना अमा रुनाय बेफोरबायदिनो जों रुनायखौ हानायमानि रुनाय जानांगौ दाउ होन मैसो होन अमा होन ना गासैखौबो नाब्लाबो रुनाय जानायखौ सोलोंनो नाजा ट्राइ एगेन जोबथारनायाव एबारावहाय अमा रुनायखौ स्रायनो जों जाद्लायनोसै ओमफ्राय गथ'फोरखौबो खोन्थाबाय थाला ओरैहाय नानियाबो लाबाय हर आं हायना हरनोसै हर इखौल' ओमफ्राय आं ससेखौ हरगोन बे मेजेमखौलाय आं मोदोमखागोन मामि मेजेमाबो गोराखाजिनो गोरा नङा गुरैसो जागोन नैबे मोनसेया जाहैबाय मेर' नै बेफोरबायदि अमा गिदिर जानोसै खनसे टेस्ट खालामनोसै नङा होमबा माबोरै जादों आरो दा बुंसै आखुनि होनाय ना ओरैबायदि गोथाव नांला जों जाना लाग्रानि ओंखामाखौ ना मामा मे मोदोम नांगौला बे मेजेमखौ जाया थारमाने बे मोदोम आखुनि होनो जेबो नङाथ' गोथावसोथ' आखुनिया फिथाइनि ना ओरैबायदि गोथाव माने आंल' जाग्रा हेबिट खालामा बिसोरखौबो हेबिट खालामहोलांसै एफा एफा जागोननानै थ' ओंखाम जानाय समावहाय बारा रायलायबाय थाला नङा होमबा जानो नैबे दुरुं बायदि गोलाव गोलावा लाय खाल्थाब खुल्थाबल' होनलायलांसै दे बे गुफुरा जाबाय अमा मेजेम गोथावखौथ' दा बुंसै नङा होमबा ब्लगाखौ जानायावनो बन्द' खालामनाय जाबाय गोजोन्थों बा